महाराष्ट्र पार्टी नो चाब्रेजा खा दिल्ली ने होचे फुन खाये जुदी नो बीजेपी पॉलिटिकल पार्टी बाय अलायंस थान्या काय बुबाग्रानी पार्टी राजानी पार्टी नो कुटी कुटी रांग रुवे नेटारों नो पाई बुबाग्रा नो सुबाई शिव नहीं नहीं किंतु बुबाग्रा ताम खा क्या फुन या कर्म परे मग दिखिक लाये कायशा कोक सामान आनी फुन जुवा तिने में खनाओ आनी बोखरोक पे बसा गाला दांग थांग पनो ती प्रसानी बगाई कुनु दिनो आंग कॉम्प्रोमाइज खाइगला खनी साओ नरंग न सादी महाराज दा सुना हमजक नो ना डॉक्टर मानिक सा तामो नरो महाराज दा सुना हमजक नो ना मानिक सरकार महाराज दा सुना हमजक नो ना सुदीप राय बर्मन महाराज सुना हमजक अंकाय महाराज नो सुंगलोगी मार नाय नांकुक मानी जोरावो नरक बे मालाय मानखा हामबाय मारो सिनी ऑनरेबल येमसा खासुकसा जतनी नो ब्लाइके बिनी सामुंगनि बिसिंतै थानाय टेनिरो ब्लाइ सामुं काहाम खायख्या ताइ बसकांनि सालाव ताइबो पेंडिंग जे सामुं तंमानि बबाइसिं सालायजाक आबरकनो कमप्लीट खायनायनि बागै ताइबो हामबाय मारो सिनरो फाइसक पैजाक सिनि ब्लॉकनि वाइस प्रेसिडेंट हायाकै सिनि वाइटीएफ नि प्रेसिडेंट टीडब्ल्यू नि प्रेसिडेंट दांसो आसुकदाक जत्तो सीनियर लीडर्स नरक जत्तनो हामजाकमा ताइ चबानि चिबाय ताइबो हामबाय मारो स्पेशली बसकांवा आसुकदाक सिनि रांसाकनि मासं रांसाकनि बाइसं ते जत्तो फाइमानजक फाइनाय बुबाग्रानो हामजागै जत्तो फाइने रक्नो हामजाकमा ते चबानि चिबाय इलेक्शन ब्लाइके गाना तिनी ऑलरेडी 29 तारिख अंग थांका 12 तारिखो इलेक्शन अंगनाय ओ 12 तारिख इलेक्शनो जों सारा त्रिपुराव कायसे सार्वे खायने मानि ति प्रसारक नासिङै दङो बो दिनो 12 एप्रिल हायनो ताई जे जागाओ महाराष्ट्र फुनुक मानी आंध्रसो सिम्बलो वोट रुवै लैंड राइट्स नि बागै जों वोट रनाय सिनि बासानि अधिकार नि बागै वोट रनाय सिनि हानि अधिकार नि बागै जों वोट रनाय हिनै जत्तो नासिंलाय जाखायसे एन आं खोनाय मांखा रामचंद्र गातनि सिनि जे कैंडिडेट तंनाय रक गोबां मा ताबुकताम खायतं हर हरकाय रां बेग तुतुयै रां जागा जागाव सारै बुबाग्रानी पार्टी नो सबायनानि बागै सामुं खालाय दङ होननानै जों खोनायो किन्तु आं गोबां मा बर'गानो सावो सिनि ति प्रसारक बाक्सा पाइजाकनाय सार रां गरिबनि बागै जों पाइजाकनाय आबो हायके इनफरमेशन सरो किन्तु आं तिना आनि बोखानि कक सानाय मुसुङो आं खाय होनो आनि खावो कुनो दिनो आनि रांसाकनि मा सं रां 10,000 15,000 बाय सिनि हानि जे राइट्स नो कुनो दिनो जों पाइजाकला कुनो दिनो सिनि रांसाकनि मा सं सिनि बसकांनि सालो सिनि बासानि अधिकारनि बिरुद बीजेपी हाई पार्टी नो वोट रुवै नेक्स्ट जेनेरेशंस नो तोला सकलगलाक नै आंले पयतो खलायो आइसे आर ताबुक नर न ताइ कैसे कोक मा सावाइसे बुबाग्रानो दिल्ली नि होते चाब्रजा खा 8 दिन सकांग किसा मुइतु खलाय दिनरो खनादि 8 दिन सकांग बुबाग्रानो चाब्रजा खा महाराष्ट्र नि पार्टी नो चाब्रजा खा दिल्ली नि होते फुन खाये जुदी नो बीजेपी पॉलिटिकल पार्टी बाय अलायंस थान्या काय बुबाग्रानी पार्टी राजानी पार्टी नो कुटी कुटी रांग रुवे नेटारों नो पाई बुबाग्रानो सुबाई शिव नहीं नहीं किंतु बुबाग्रा ताम खा क्या फुन या कर्म परे मग दिखिक लाये कायशा कोक सामान आनी खुन जुवा तिने में खनाओ आनी बोखरोक पे बसा गाला दांग थांग पनो ती प्रसानी बगाई कुनु दिनो आंग कॉम्प्रोमाइज खाइगला खनी साओ जे दफावो आबो हाय राजा आबो हाय लीडर बखा फेले साइमान होंकाय जों बिनि सैन्यरक बनो लगिरि जामान मानिया जों रगिरि जामानो मानिया मान खांकाय बसकांनि सालो आंध्रसो सिम्बलो नरक सिनै भविष्यतनि बागै वोट मारनाय आर ताइ कैसे को जे दिनो नरक वोट रनानि बागै थांनाय वोट रुइ फाइ कैसे सामुं नरक मा खलायनि हायसि बुमारक ते बुफारक दङर वोट रुइ हायबायै नंनि साजक साजलानि बखरक ताङै नरक कैसे को गर्व खाइ सादि हायसि निनि भविष्यतनि बागै आं राजानो वोट खाइ काबखा ओ कदर मा थानाय हायसि कारण जे टाइम नर आंध्रसो सिम्बल सिनाय आबो लैंड राइट्स नि बागै नरक वोट रितंगो आबो नरो रोमान स्क्रिप्ट नि बागै वोट रितंगो आबो नरो नेक्स्ट जेनेरेशन नि सिनि हानि बागै वोट रितंगो किन्तु जे सीपीआईएम ताइ बीजेपी हाई पॉलिटिकल पार्टी खाइने र बरमनि साजक साजलानि बकलो नासिगै आ गर्व फील खाइमाया ताङै इंकाय बरकनि रोमान स्क्रिप्ट नि बागै
सारेन्डार खालायखा बंनि हानि राइट्स नि बागै सारेन्डार खायखा बंनि भबिष्यत नि बागै सारेन्डार खालायखा हायसे एक तरबो अंकाय महाराज बासा वै सिंनो रिङै दङ थानसांदि सिनि हानि अधिकार माननाय बासानि अधिकार माननाय बसकांनि सालो तिप्रा सारक मोथांजाकनाय बाबासादि का बीजेपी हाई पार्टी पृथ्वीनि नाके शक्तिशाली पार्टी बरक तामसा लैंड राइट्स तिप्रा सानि इंग्लाक पॉलिटिकल राइट्स संग्रिया रोमान स्क्रिप्ट 200 बছর आंदोलन खायपन रिया नि बरक तिनि साइटं जों प्रमाण मा फुनुंनाय 12 एप्रिल सिनि जत्त रामचंद्र गाति बरक थानसांगै बरकनि बिरोध जों भोट मा रिनाय हायसे आर ताबुक ताइबो तामुंगै दं जागा जागाओ सिनि बरक न केस रनानि बागै बरक चाइतगै दङ मिया सिनि दादा रुपुनो केस रनानि बागै देजिनि हयते फोन खाइ बरनो डाइरेक्ट साजागो बनो रम दिने जों जवाब मा रनाय पाब्लिक रक महाराष्ट्रनि सैन्य रकनो आलंगो दानानि बागै जों कोनो दिनबो सुनां लाखायसे बस कानि सालो जों जवाब मा नखनाय एन समय ब्लाय कमनि बागै रांसाकनि मा संनरकना आं मा सावायसे या कंनि जुर खाइनौनि या कुं क्लाय आं मा साव सिनि ब्लाय के समय कमनि बागै जों जत जागावो प्राय 30,511 भोटार्स दं रामचंद्रघाट जत बायतो मालायनि सिनि सम्भव या किन्तु खरकसा बरक दरक समाय ताङै मा थानाय तिनि आं ताइ कयेक दिननि बागै 10 जना बरक न महाराष्ट्रनि कक न मा बुजिनाय 10 जना बरक न लैंड राइट्सनि कक मा बुजिनाय 10 जना बरक न नेक्स्ट भबिष्यतनि बागै जों मा बुजुगनाय हायसे कारण महाराष्ट्र सारा सुनताय केबो हामजागि मानि हायसे नरंनो सादि महाराष्ट्र सुनो हामजागनो ना डॉक्टर मानिक साहा तामो नरक महाराष्ट्र सुनो हामजागनो ना मानिक सरकार महाराष्ट्र सुनो हामजागनो ना सुदीप राय बर्मन महाराष्ट्र सुनो हामजाकांकाय महाराष्ट्र न सुंलोगि मारनाय 49 বছর काखा सिनि राजा तिनिबो काय जायगाखौ 49 বছর काखा तिनिबो काय जायगाखौ ननो आनो भबिष्यत काहाम रनानि बागै सिनि राजा समाय ताङै नंखरजाक इंडिया वो एकमात्र सिनि राजा सुनिसे बिनि बरकनि बागै दफानि बागै साव आर जे बाबे बखा खुलगै महाराज साव जत्त लीडर्स रकनो रिङै अकक साव सुनो हिंदुस्तान इंडिया वो रां सामसे प्रिंटिंग या खुना महाराष्ट्र न पाइमानानि मतो कुनु रां से प्रिंटिंग या खायसे आ राजानि सैन्य के जों मा थांनाय पारा नबार वातै बानखुन्द्रि न जों पगै मा थांनाय 12 तारिख एप्रिल नि बागै सिनि बसाबतै नेक्स्ट जेनेरेशन नि बागै वोट खाइ जों फ्यूचर मा सानामनाय हायसे ताइ बिसि बारा कक सालिया एसडीएम नि कायसा मीटिंग दङ आ मीटिंग पाइबयै ताइबो जों तिनि पूरा साल पूरा हर जों बेरायलायनो हायसे बलाय के हामबाय बुवा ग्रा आयुगलक तुं तिप्रासा आयुगलक तुं ताइ सिनि दफ आयुगलक तुं हायसे आर ताइबो हामबाय मारु नरक आनो आं मान्दायनि अम थाइथै क्लाइफानो तिनि नंनि रामचंद्रघाट नरक साजला हने आनो खसाइनाखा नरकनि नुकुंनि परिवार हने खसाइनाखा नरकनि खरकसा मेम्बर हने खसाइनाखा हायसे आनि बखावबो रामचंद्रघाटनि बागै थै नंखरजाक आनि बखावबो रामचंद्रघाट डेभलपमेन्ट खायनो बागै थै नंखरजाक हायसे बस कांनि सालो सिनि एम सारबाय जों आसुक लायो अलरेडी प्रिंट खायो वान सुगै दङ बो एरिया वो जों डेभलप खायनाय बो एरिया वो जों प्रोजेक्ट खालायनाय बस कांनि सालो रामचंद्रघाट न नंबर 1 कन्स्टिट्युएन्सी त्रिपुरा राज्य जों मा खालामनाय हायसे ब्लाय के हामबाय बुबाग्रा लंग लिव